हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ बाय बाय UPPL वेलकाम हाग्रामा महिलारि सार बे स्ल'गाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ। खुलुमबाय बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोना मिथिखादों नङा होमबा ससे भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै जोंहा मानगोनां कास्टम बसुमतारी सारा गोख्रों रावजों बिबुंथि होदों खौरां बिजोंनि गेजेरजों। नोंथांमोना जोबजासिम नायलां जोंहा मानगोनां BPF हान्जानि कास्टम बसुमतारी सारा मा बाथ्रा फोरमायनानै होखो खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नायबा निस्सय बुजिगोन। जोबजासिम नायनानै कमेन्ट होबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बे सारा BTC आवनो जेरैबायदि आवगायहाय प्रमद बर'आ UPPLआ परिबर्तननि नामाव जेबो होनो हायाखै। मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा BTCनि प्रमद बर' आरो UPPLखौ रागा जोंनाय दङ। लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै, रिपर्टारफोरनो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनो होननाया प्रमद बर'आ दिनैसिमबो BTC ओनसोलनि जार्नालिस्टफोरा सान्दुं अखा समाजनि मोजां खामानि मावगासिनो दं बिथांमोननोबो होआखै। दिनै ससियेल मिडिया बा जार्नालिस्टफ्राबो प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। आबादारिफ्रा मा होनो मोजां आबादनि जेरैबायदि सहाय होनो होन्दोंमोन ओंखायनो आबादारिफ्रा दिनै प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा गाज्रि मोनदों, कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनदों। मोनसे समनि संग्रामि मोनफ्रोमबो थाखोनि संग्रामि बिथांमोनहाबो UPPL सरकारखौ दुखु मोननाय दङ। माने टटेल UPPL सरकारा फेलार जादों। ओंखायनो सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबोथिंजायबो BPFखौ नांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ, बाय बाय UPPL वेलकाम हाग्रामा महिलारि सार बे स्ल'गाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ। दिनै जोंहा BPFनि धौ हाग्रामा सारखौ नांफिनगौ होननानै BTC आव सान्थि नांगौ, BTC आव गोजोन नांगौ, BTC आव डेभेलपमेन्ट नांगौ। नाथाय बेराफारसेथिं UPPLआ आं प्रमद बर' आदाखौनो बुङो बा सोरबा हरिसिंगानि MCLA सन्जय सरगियारिखौनो बुङो, सोरबा जुदि UPPLनि बुंनो हायोब्ला BTCखौ जों हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै रावबो बिथांमोनहा साहस जाया। हाग्रामा सारनि खाथियाव बिथांमोनहा गसंनानै जुजिनो रावबो साहस गैया। प्रमद बर'आनो होन सोरबा बिथांमोननि मन्थ्रियानो होन डिपुटि चिफआनो होन EMफोरानो होन दिनैसिमबो 2025 मायथाइनि जानो गोनां BTC इलेक्सनाव UPPLआ हारसिङै गेलेगोन होननानै बुंनो हाया। मानोना बिथांमोनहा जेनखागोन। थांनाय MP इलेक्सननि रिजाल्टखौ नायोब्ला क'क्राझाराव बिथांमोनहा जेरैबायदि पार्सेन्टेज मोनदों गुबुन दोलोखौ जुदि माइनास खालामनानै गावसोर जुदि क'क्राझाराव बिसोरो 2 लाख मोनदोंब्ला उदालगुरियाव बिसोर केन्डिडेट गैया, उदालगुरियाव 2 लाखखौनो हमबाय, 4 लाखल'सो जागोन सारा BTC आव। 4 लाख बा अनलि 20% भट लानानै खुनु दिनैसिमबो सरकार दानाय रेकर्डआनो गैया। जोंहा 40% दङ। देरहानो थाखाय 37% नांगौ सरकार दानो थाखाय, नाथाय जोंहा 40% दङ। थारमाने जोंहा आग्लायनानै दङ। ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों BPFआ गोनो गोथो नङा, जोङो हारसिं गेलेगोन आरो हारसिं सरकार दागोन। नाथाय UPPLआ जेनखागोनखौ मिन्थिनानै बिथांमोनहा हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनो हाया। आरो आं सानो बिथांमोनहा इलेक्सननि सिगां सोरबा सारेन्डार खालामगोन, सोरबा गेलेया होनगोन। अबेबा MCLAफ्रा टिकेट बिनायफ्रा बिथांमोनहा बुंगोन जों गेलेला होननानै बिथांमोनहा सारेन्डार जागोनखौ आङो साननानै लायो। दा ओंखायनो जों BPFआ मोनफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय खामानि मावगोन। सेंग्रा सिख्लानि थाखाय हा पाट्टा होनाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगासिनो दङ। ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा, भेन्सार स्कुलनि मास्टारानो जा, BTCनि कन्ट्रेक्टरफ्रानो जा, BTC ओनसोलाव गोजोनखौ लाबोफिननांगोन। दा नाथाय UPPLआ दिनै बुंगासिनो दङ गोजोन लाबोबाय होननानै, नाथाय रायजो राजाया गोजोननायानो गैया। माबायदि गोजोन बिलाइ रायजो राजाया गोजोननाय गैया। ओंखायनो जोंनो रियेल पिस एन्ड हेपिनेस आर बोथ रिलेटेड। ओंखायनो BPF सरकारा फैफिनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा गोजोन मोनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा सरकारजों अनसायजागोन। आरो हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि BTCखौ बानायदों जोंहा रिजलिउसन लाखानाय दङ। एबार BPF सरकार फैयोब्ला जोंहा उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास खालामनाय, उदालगुरियाव BTCनि सेक्रेटारियेट खालामनाय आरो उदालगुरियाव फरायसाफ्रा फरायनो मोनगोन इउनिभारसिटिया बाव जायोब्ला। मानोना जोंहा गंसेल' इउनिभारसिटि दङ थोआ। दा ओंखायनो बेफोरबायदि खोथा जोंहा BPFआ रिजलिउसन लाखाबाय। ओंखायनो साफ्रोमबो थाखोनि थाखाय खामानि मावगोन BPFआ।